बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन एबा BSU नि बाख्नायजाथाव हाबाफारि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा खुंफुंदों BSU एबा बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना उदालगुरि जिल्ला आरो भैरबकुन्द ब्लक BSU नि बानजायनायाव 31 जुलाइसिम बेसेन नाङै फोरोंथाय बादा होनाया दिनैनिफ्राय सनाय गोजौ फरायसालियाव जागायबाय। ओनसोलाव गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनायखौ लाबोनो थाखाय राव, धोरोम आरो हारि बासिनाय गैयालासेनो थाखो 10, 11 आरो थाखो 12 नि फरायसाफोरखौ लानानै गासै मोनथाम आयदा जेरै इंराजि, गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियान आयदानि बेसेन नाङै फोरोंथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि भैरबकुन्द ब्लक कमिटि BPF नि TCLCC मासिगिरि खनेश्वर औवारी बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै बे फोरोंथाय बादाखौ बेखेवनानै होयो। 39 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव गासै मोनबा फोरोंथाय मिरुआव आरो बेयाव थिसनजानाय फोरोंगिरिफोरनो BTC सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बिथां औवारीया फोरमायथियो। दा BTC सरकारनि बिथोन बादियै नैबे बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि बानजायनायाव जोंनि बे प्रि सामार कचिं क्लास दिनै आरम्भ खालामबाय। जों भैरबकुन्द समस्ति हिसाबै गासै मोनबा सेन्टार जोङो खुलिनायनि सिद्धान्त लादों। जों उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुल, सनाय हाई स्कुल, खावरां हाई स्कुल, बोरैगाव हायार सेकेन्डारि स्कुल आरो जराफुख्रि ME स्कुल। बे मोनबा सेन्टाराव जोङो सामार फ्रि कचिं क्लास दिनैनिफ्राय जों जागायबाय। आरो दिनै जोङो जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा क्लास 10 आव फरायनाय आरो 11, 12 बे मोनथाम क्लासनि जोङो कचिं क्लास होनो नागिरदों। जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जोंनि नैबे सामार भेकेसनावबो जाहाथे ओरैनो फ्रि थाया, जाहाथे माबा मोनसे सोलोंनानै लानो हायो आरो बिथांमोना जाहाथे क्वालिटि एजुकेसन जाहाथे लानानै गावनि केरियारखौ दालांनो हायो। दा बेखौ जों थांखि बोनानै जोंनि BTC नि चिफ हाग्रामा महिलारि सारा जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन जिथु जोंहा फरायसा आफाद दंखायो, बिथांमोननि दैदेननायाव बे कचिं क्लासखौ होनाय जादों। बेसेन नाङै आरो जोंहा बेयाव जाय फोरोंगिरिफ्रा बेयाव फोरोंगोन आरो फरायसुला फरायसुलिनि थाखाय जोङो सानफ्रामबो पेकेट लान्चनि जों बेबस्था लादों आरो जों बिथांमोननि जाथायात जोङो ट्रेन्सपर्टेसननिबो जायफोरानाखि साइकेल गैया, बाइक गैया बिथांमोननोबो जोङो ट्रेन्सपर्टेसननि जोङो सुबिदा होनाय जागोन आरो जायफोरा फोरोंगिरिफ्रा बेयाव फोरोंगोन बिथांमोननोबो जोङो माबा मोनसे माननि रिमुनेरेसन जों होनायनि मोनसे सिद्धान्त लादों। जोङो बेयाव बड मिडियाम, बे बड', एसामिस आरो इंलिस बे मोनथाम रावनि सायाव जोङो माबागोन आरो जोङो बड' ओरैनो मेथ्स, साइन्स आरो इंलिस आरो इक'नमिक्सखौबो होनायनि जों सावरायबाय थादों। दा जों नैबे दिनैनिफ्राय 30 थारिखसिम होनाय जागोन। थांनाय समफोराव उदालगुरि जिल्ला हिसाबै जथेस्थ' गाहायाव थांदों सोलोंथाइनि बेखौ आरोबाव बेनिख्रुइ साबसिन खालामनो नोंथांमोना मा थांखि लादों? दा बेनिखायनो जोङो जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे मोजां पार्सेन्टेज लानानै जाहाथे मेट्रिक आनजाद बा हायार सेकेन्डारि आनजादखौ जाहाथे उथ्रिसारनो हायो आरो मोजां फसंथानफोराव जाहाथे एडमिसन लानो हायो। दा बेनि थाखायनो जोङो देग्लाय BTC सरकारनिफ्राय जाय ML आव 100आव 100 मार्क मोननाय बिथांमोननो जोङो रां अनसुंथाइ जों होनायनि सिद्धान्त लाबाय आरो जायफोरानाखि टप 10 बिथांमोननोबो रां अनसुंथाइ होनानै जाहाथे बिथांमोना मोजाङै फरायनो हायो, जाहाथे बांसिन उत्साह मोनो। दा बेनिखायनो जोङो फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे मोजां मार्क लानानै जाहाथे पास जानो हायो, बेनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय बेफोरबायदि सुबिदाखौ जों होनाय जादों।